नमस्कार। आज आईसो आमार बडोलैंड मार्टियार प्लेसत। एटुई आमार हल मेन गेट। फार्स्टत एटु एंट्री करी आमी गई आसो भितरर लगे। सो भिडिओटो चाई थाকক। अब देखो हमारा मार्टियार प्लेस। ये है अंदर का नज़ारा। इतना ब्यूटीफुल है, देखते रहो आगे। जोंना नायदो बडोलेण्डनि मार्टियार्सफोर नै बाहाय दङ। दा जोंना थांखांनाय जोंनि मार्टियार्स सारमोनखौ आं फारि फारि देखायलांगोन। ओरै दं मोनसे, ओरै आगसिथिं दं मोनसे, बै सिदा जाहैबाय फुख्रि दङ बाहाय। दा नैबे राइट साइडनि जोंनि आगुनि मार्टियार्सफोर, जोंनि बर'नि बिर जोहोलावफोर, आं बिसोरखौ दा खाथियाव थांनानै भिडिअ लानो सानदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। नै जोंना बर'नि मार्टियार्सफोरा जोहोलावफ्रा गोबां दङ। नामफोरखौ देखायनो हानाय नंला। माखासे नामफोरखौ सिनायला, गोमोरजोब्बाय। नै जोंहा फुख्रि मोनफैबाय। थाबायै थाबायै नायना लादो एसे, जोबोर मोजां। Kau bisa, bisa